जोबोद समायना गोसोखौ जोबोद मोजां मोनो आरोना बिदि मन्दिराव फैनो मोनबा। ओमफ्राय खस्थ' लामायालाय बिराद गोजान ओरैबायदि गाज्रि लामाया, ओमफ्राय मन्दिराव फैनानै गोसोखौ मोजां मोनबाय। दा खुलुमनो मोननानै गोजोननायबो मोनबाय। एबार एसे मेला बेरायनोसै, ओमफ्राय थांसैबो आरो बांद्राय गोबाव थांसै, बिराद गोबाव लामाया। दा थांसै भगबान।
फुजायावलाय जुलाब फिजायाबो बोरै जानो जुलाब फिजाबा गोदै गोदै गोथावनो एक्सपो एबार माबा मा होनो खालामनानै सिनाय ना चलो আহিবালে নে নাই एक्सपो बिथिं एक्सपो हाबनो लादि Wow, nailai itu za boriak suciबो भगवाननि बोर मोननायसो मारै बानायो जि मोजां थे लाबासो होमबाबो नायनानै थाबाय मोजांथारमोन आरोना बरियाके सिनिफ्रावबो जाया नै मोनसे बानायबा मोनसे नांबावगौ biar kir, aja sini saya ya. Tunggu saya tahu.